Welcome to my I.B.Gospel YouTube Ministry. नोंथांखौ आंनि I.B.Gospel YouTube Ministryआव दिनै आरोबाव खनसेबाव बरायनाय थाबावबाय। आङो सिगाङाव मोनसे गुड फ्राइडेनि मेसेज होनाय मोनसे भिडिअ बानायदों आरो बेबायदिनो बे भिडिअखौ आङो पार्ट 1 लाखिदों। दिनै आङो पार्ट 2 मोनसे भिडिअ बानायबावदों। दा बेनिखायनो बे पार्ट 2 भिडिअखौ नोंथांमोनखौ आङो नायलांनो थाखाय खावलायबाय। पार्ट 2 आव आङो नोंथांमोननो जिसु ख्रिस्टनि जि मोनसे फिल्मनि जे मोनसे मुभिनि सिनारिजों नोंथांमोननो फोरमायनो लादों। दा बे मुभिनि सिनारिखौ नोंथांमोननो गिबियाव दिन्थिनानै होनो नागिरदों आरो बे दिन्थिखांनायनि उनाव बेनि सोमोन्दै आरोबाव एसे सावरायबावगोन। जों दानिया नायदिनि। There. Mother Magdalene, where are you? Mother, I'm sorry for being a bad son. Father, stay with me. Don't leave me. नाथाय लोगो नोंथांमोन, बे एसेबां अनाखाना बे जिसुखौ क्रुसाव दोनाय, एसे अनाखाना जिसुखौ बेबायदि साजा होनाय नोंथांमोना नुयोब्ला माबायदि नोंथांमोना सानो? नाथाय बिनि दाया मामोन? बेबायदि सैसो नांबाय, बेबायदि क्रुसाव दोगथाबजाबाय, अनाखाना एसेबां अनागार, एसेबां अननाय गैयै साजा होजानांगौनि दाया मामोन? बेहा जेबो दाय गैयामोन लोगो नोंथांमोन। बेहा जेबो बेबायदि साजा होजानांगौनि गोनांथि गैयामोन। बेयो जाहैबाय जोंनिसो दायमोन। मानसि माहारिनि बियो दायमोन। मानसि माहारियासो बेबायदि थैनांगौमोन। नाथाय जोङो थैनांगौखौ बियो बानस'नानै, दाय गैयाब्लाबो बानस'नानै बियो क्रुस दंफां सायाव थैनांदों लोगो नोंथांमोन। बियो बेबायदि क्रुस दंफां सायाव जोंनि पापनि थाखाय, जोंनि आबै जे आदम आरो हावा बिसोरो मावनाय पापनि थाखायनो दिनै बियो बेबायदि साजा होजानांदों। नों आरो आंनि पापनि थाखाय बियो क्रुस दंफां सायाव गावखौनो बुलि होबाय आरो बिनि थै गनायजों, खर'नि सुनि थफि हमहोनाय थै गनायजों आरो बेबायदिनो आखाइनि गाजोल दोजानाय थै गनायजों, अहेबनि जंजों सुजानाय थै गनायजों आंनि नोंनि पापआ उद्धार जाबाय रायजो राजा नोंथांमोन, आंनि आंगो लोगो नोंथांमोन। दा जोङो बिखौ इसोर होननानै फोथायोब्ला,
बिखौ इसोर होननानै जोङो नाजावनो हायोब्ला जोंहा थैनायनि उनाव आरो खननैनि थैबावनायाव थांनो गोनां गैबावलिया आंनि लोगो नोंथांमोन। दायो जोंनि इण्डियायाव आयेननि जोबथा साजाया फासि, मानसि सिथारनाय बायदि गिदिर दायनि साजाखौ फासि होनाय जायो। दा बेबायदिनो बै समनि रमान गभर्नमेन्टआ जाय मानसिया ल'नि बेरेखा हाबा मावो आरो बेबायदिनो बिसोरनि गभर्नमेन्टनि आयेन बायदियै बिजिरै बे मानसिया जाय मोनसे दायनिगिरि बिनि जोबथा दाय, बे जोबथा दायाव गोग्लैनाय मानसिखौ जे बेबायदिनो क्रुसाव होनाय जायोमोन। जिसु ख्रिस्ट'ल' नङा, बेबायदिनो गुबुनब्लाबो बेबायदिनो बिजिरनानै जोबथानाय दाय मार्डार खालामग्रा मानसिफोरखौ क्रुस दंफां सायाव बेबायदिनो दोगथाबनाय जायोमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बै समाव बेबायदिनो मार्डार खालामनाय सासे बेक्ति नङामोन। बै समाव बेबायदि सिखाव दखायत खावनाय सासे मानसि नङामोन। बियो सोरगो रायजोआव थांनायनि बाथ्रा, सोरगो रायजोआव बोरै थांनो हायो, सोरगो रायजोआव थांनाया बोरै जोङो सोरगो रायजोखौ मोननो हायो आरो इसोरनियाव सौहैनायनि लामाया बोरैहाय, बेखौसो फोरोंबाय थायोमोन। गाव सासे इसोरजों दैथायहरजानाय बेखौसो सुबुंफोरनो मोनथिहोयोमोन आरो बेबायदिनो गावखौ फोथायब्ला सोरगो रायजोआव थांनो हायो आरो पापनिफ्राय गनायनि राहा लामाखौ मोननो हायो, बेखौसो बियो फोरोङोमोन। बियो बुंदोंमोन जे गावबो ख्रिस्ट' होननानै। ख्रिस्ट' माने बिनि ओंथिया जाहैबाय चुजेन वान, माने सायख'जानाय, इसोरजों सायख'नानै दैथायहरजानाय, एन'इन्टेड वान। ख्रिस्ट' माने एन'इन्टेड वान, चुजेन वान, इसोरजों सायख'नानै दैथायहरजानाय बे सासे बेक्ति। बे ख्रिस्ट'नि मिनिङा बेबायदि। दा बेनिखायनो बे ख्रिस्ट' होननायनि थाखाय बिहा रमान गभर्नमेन्टआव दाय फोनांजादोंमोन। नाथाय बियो गिदिर दाय नङामोन जे बे दायनि थाखाय बिखौ क्रुसाव होनांगौ, मानोना बियो मानसि सिथाराखैमोन। आरो गुबुन मोनसे दाया जाहैबाय बियो गावखौ राजा होननानै लादोंमोन। राजा, बे राजा आरो ख्रिस्ट' होननायनि थाखाय बिहा दाय फोनांजादोंमोन। नाथाय राजाबाबो बियो बे बुहुमावदि गाव राजा बेखौ बुंनो थाङाखैमोन। बियो गासैनिबो राजा, जेनेबा सोरगोआव बियो राजा महरै दङ। माने जिसु ख्रिस्ट'आनो बिफा इसोरानो जिसु ख्रिस्ट', बेनिखायनो बियो सोरगोआवनो राजाखा आरो बेबायदिनो बे राजाया बे बुहुमाव फैदों। बेनिखायनो बियो गावखौनो राजा होननानै मानसिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन। बे राजा होननाय आरो गावखौ ख्रिस्ट' होननायनि थाखाय बिहा दाय फोनांजादोंमोन। नाथाय बे दायनि थाखाय बियो बेबायदिनो मानसि सिथारनाय दाय एबा क्रुसाव होजानांगौनि दाय बिहा गैयामोन। अब्लाबो बियो क्रुसाव होजादोंमोन। बियो गुरै नम्र बेबायदि मानसिमोन। थांनानै थानाय समाव बियो गोबां सोमोनांथाव हाबाफोरखौ मावलांदोंमोन, जेरै बेमार सोखानाय, बेबायदिनो लेप्रसि जे रग' फुरनाय बेमारफोरखौबो बियो सोखादोंमोन। आरो जेरै थैनाय मानसिखौबो बियो गोदान जिउ होफिनदोंमोन। जेरै लाजार, बाइबेलाव जों नायबा नुनो मोनो लाजारा सानब्रैसैमोन बे हाखरावनो फबनानै दोनजाबायमोन। सानब्रैसै बे हाखराव फबना दोनजानाय लाजारखौ बियो बुरखांहोफिननानै बेखौ जिउ होनानै बियो गोथां खालामफिनदोंमन। बेबायदि गोबां सोमोनांथाव बियो हाबाफोरखौ मावलांदोंमोन। बेबायदिनो बियो सासे इसोरनि फिसा हौवा बिनि सिनायथिखौ आरो सासे गाव ख्रिस्ट' बिनि सिनायथिखौ मानसिफोरनि गेजेराव बियो होलांदोंमोन। बेबायदिनो बियो बे मावलांनाय खामानिफोर आरो बे गावखौ ख्रिस्ट' होननानै बुंनानै लानाय आरो गावखौ बेबायदिनो राजा होननानै बुंनानै लानाय, बेफोर गासै लाजाथावै दायनि थाखाय बियो क्रुसाव होजादोंमोन। मानोना बियो जानो नांगौ, मानोना जों मानसि माहारिनि थाखाय बियो इसोरजों सायख'नानै दैथायहरजादों आरो बियो मानसिनि पापफोरनि थाखाय क्रुस दंफाङाव
बुलि होजानांगौखाय बियो बे गासैबो जाजोबदों। बेनिखायनो बुहुमाव थानाय गासै खृष्टियानफोरा बोसोरफ्रोमबो बे जिसु ख्रिस्ट'नि थैनाय सानखौनो गुड फ्राइडे हिसाबै फालियो। दिनै आंनि बे गुड फ्राइडे पार्ट 2 मेसेजाव आङो भिडिअनि गेजेरजों सिनारिनि गेजेरजों नोंथांमोननो जिसु ख्रिस्ट'नि थैनायखौ माबायदि थैदोंमोन बेखौ दिन्थिबाय आरो बिनि थैनायनि जाहोना मा आरो बिनि थैनाया मा दायाव थैनांखो बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनबाय जे बिहा दाय गैयामोन, जे बियो सैथो बाथ्राखौसो बुंदोंमोन, जे गावदि इसोरजों दैथायहरजानाय आरो गावदि इसोरजों सायख'जानाय बे सैथो बाथ्राखौसो बियो बुंदोंमोन। अब्लाबो बियो मा थैनांदों। दा बिनि दाया जाहैबाय ख्रिस्ट' होननानै गावखौ बुंनानै लादों, मोनसेया जाहैबाय जुदायारिनि राजा होननानै गावखौ बुंनानै लादों। बियो बिनि थाखाय थैथावथाव नङामोन, थैनो गोनां नंथावथाव बियो नङामोन, अब्लाबो बियो थैनांबाय। बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनबाय। आंनि लोगो नोंथांमोन, दिनै आङो गोबाव बुंनो सानासै, दिनै बेखिनिखौनो आङो पार्ट 2 बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय आरो उनाव आङो मोनसे भिडिअ लाबोगासिनो दङ। बे भिडिअआव बे जिसु ख्रिस्ट' थैनाय समाव माबायदि बोथोर जादोंमोन आरो बेखौ थैखांनायनि उनाव बबेयाव दोनदोंमोन बिनि सोमोन्दै बुंगोन। दा बेनिखायनो उननि पार्ट 3 भिडिअखौ नोंथांमोना नेनानै थादो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आंनि गोदान आपडेटआ नोंथांनिसिम गोख्रै सौहैनाय बायदि। गोजोन्थों, आमेन, बाय बाय।